इन्टारभिउआव पास खालामगोन बेनो साख्रि मोनगोन। दा बेनिखायनो जोंहा आरोबाव 3,000निख्रुइ बांसिन भेकेन्ट पस्ट दङ। बिथांमोना हाजारखि जोंनाव हाब्रु सारा मानो बिथांमोना गावसोरखौनो फोसाबनानै लाथों। गासिबो जेसेबां बुरजा जइन जादों बे गासिबो कम्पानि फिसाला आरो फिसाजोफोर गोजा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै नुजाथिफैदोंब्ला चेनेलखौ जुदि अनसायोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङा साख्रि होसिगोन, लाइमोनफोरनो साख्रि होसिगोन आरो बे साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां, भेकेन्सि पस्टआ बेसेबां बेखौबो बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंखाबाय आरो साख्रिया माबायदि जागोन बेखौबो बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंखाबाय। नाथाय आंनि बुंनांगौआ बेसो जे बिथांमोननि बेफोरबायदि खोथा होनाया बेल' नङा, सिगांनिफ्रायनो बिथांमोनहा गोबां खोथा होबोबाय। बेबायदिनो साख्रि होनाय जासिगोन, माबा होनाय जासिगोन, इन्टारभिउ खालामनाय जासिगोन, इन्टारभिउ जायफोर पास जागोन बिथांमोनानो साख्रिखौ मोनगोन, बेफोरबायदि अनेक खोथा बुंबोबाय थादों। नाथाय दिनैसिमबो इन्टारभिउ जानाय आरो सोरनोबा साख्रि होनाय नुबोफेरनाय जायाखै। दा बिदिब्ला बिथाङा प्रमद बर' बिथाङा मा बुंदों एसे नायग्रोनानै लादिनि नामा? साख्रियाथ' लिमिटेड, जिखिनि साख्रि ओंखारगोन बेखौ जायफोर इन्टारभिउ पास खालामगोन बेनो मोनगोन। आजिखालिथ' घुस थुस जेबो होनाङा। दा ओंखायनो जायफोर साख्रियाव इन्टारभिउआव पास खालामगोन बेनो साख्रि मोनगोन। दा बेनिखायनो जोंहा आरोबाव 3,000निख्रुइ बांसिन भेकेन्ट पस्ट दङ। बेवहाय जाहाथे मोजाङै इन्टारभिउखौ होनो हायो बेनि थाखायनो जोङो डिसेम्बरनि लास्टथिंजाय मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे ट्रेनिं होगोन जाहाथे इन्टारभिउखौ बयबो मोजाङै होनो हायो। आथिखालाव घुसनि बाथ्रा गैला, जेबो गैला। इन्टारभिउ जाय पास खालामो बेनो साख्रि मोनगोन। नोंथांमोनाथ' नुबाय भिडिअनि गेजेरजों बिथाङा मा बुंदों, खोनाबायबो। दा नाथाय बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्ला जिथु लाइमोनफोर जायफोरानाखि साख्रि मावनो हानायनि माबा दं, गोहो दं, रोंगौथि दं, बिथांमोन बायदिया नाथाय प्रमद बर' बिथांनि एबा बिथांनि सरकारनि सायाव आसा गैला। आसा आरो मिजिंखौ बिथांमोना नागारबाय। बिनिखायनो बिथांमोनहा सरकाराव थानाय UPPL हान्जाजों लोगो नाङालासेनो बिर'धि दलाव थानाय एबा हेंथा दोलोआव थानाय BPF हान्जायावसो लैहोर लैहोर थांनानै जइन जाहैदों। बेखौबो नोंथांमोना आगुनि भिडिअफ्राव बा सिगांनि भिडिअफ्राव नुखाबाय। नै दाख्लै बावैसो चिरांनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव माखासे लाइमोनफोरा BPF हान्जायाव जइन जादों। दा बेफोर जइन जानायखौ लानानैबो प्रमद बर' बिथाङानो जा बा सोरबायानो जा बा सोरबा राकेश ब्रह्म बिथाङानो जा, बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों। दा बिनि गेजेराव आङो ससेल' मोनसे भिडिअखौ लाबोगोन नोंथांमोननि सिगाङाव। बे भिडिअआनो जाहैबाय राकेश ब्रह्म बिथाङा बै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मा बुंदों बेखौल' एसे नायनानै लादो। कम्पानि फिसाजो आरो फिसाला गोजाजोब। गासिबो जेसेबां बुरजा जइन जादों बे गासिबो कम्पानि फिसाला आरो फिसाजोफोर गोजा। मा बुंदों बे भिडिअआव नोंथांमोना खोनाखाबाय। नाथाय आं आसा खालामाखैमोन जे बिथांनि खुगानिफ्राय आरोबाव बेबायदि राव ओंखारगोन होननानै, मानोना बिथाङा गोबाव सम एसे सिरि दङमोन। नाथाय फिन खेबसेबाव बेबायदिनो सिगांनि बायदिनो रावखौ बाहायफिनबाय बिथाङा। दा बिथाङा मा साननानै बिदि खोथा बुंदों बे बिथांनि खोथासै। दा बै जायफोर लाइमोनफोरा BPF हान्जाखौ मोजां मोननानै BPF हान्जायाव जइन जादों, बिनि सायाव गोबां दैदेनगिरिफोर गोबां खोथा बुंनायखौ लानानैनो BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा मा फिननाय होदों बेखौबो भिडिअनि गेजेरजों एसे नायलांबानो जाबाय। सासे 18 बोसोर जानाय सासे सेंग्रा सिख्लानो दिनै भट होनायनि मोन्थाय होबाय। देट मिन्स मा? बे सायख'नो हानाय गोहो दङ। सायख'नो हानाय गोहो दङ जे आं सोरखौबा भट होगोन, आं ट्रेक्टरावबो होगोन बा नांगालाव भट होगोन। बे सायख'नो हानायनि गोहोखौ बेनो होदों। ओंखायनो बे माने गावनिबो जिबनखौ बरबाद खालामनायनि खोथा गैया बेवहाय। बे गाव डिसाइड खालामना फैदों बे जे पास बे बिदि बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबानि उनाव प्रमद बर' सरकार थाबाय थायोबा आं BA पास जाखानानै साख्रि मोनहैनाय नङा। आं MA पास जाखानानै बेयाव थिखा थुख्रि बेबो मावहैनो हानाय नङा। गथ'फ्रा दिनै डिसिसन खालामदों। गतिके आं दिनै 18 बोसोर जाबाय, आं दिनै 20 बोसोर जाबाय। आफ्टार 5 इयार्स, आफ्टार 2 इयार्स आं बेहाय कन्ट्रेक्टर मावहैनांगोन, साख्रि मावहैनांगोन, माबा मोनसे खामानि लानांगोन आङो, बिजनेस मावनानै जानांगोन आङो। बेखौ बिथांमोना दिनै डिसाइडसो खालामदों जे आफ्टार 2 इयार्स, आफ्टार 3 इयार्स, आफ्टार 5 इयार्स जाहाथे जोङो मोनफा मोनफा खामानि लानानै जोङो जोंनि भबिष्यतखौ उज्जवल खालामनो हायो, केरियारखौ दानो हायो, जोंनि गथ' गथायखौ जों फोथांलांनो हायो। बिथांमोना दिनैनो टारगेट जादों। 3 बोसोराव UPPL सरकार मोनसे परिबर्तननि नाम लानानै फैदोंमोन। मोनसे सोलायनाय लाबोगोन, लाइमोनफोरनि आखाइ आखाइ खामानि होगोन, साख्रि बाख्रि होगोन होननानै। नाथाय दिनै बिथांमोना बे बिथिङाव फेलें जादों, जायनि थाखाय दिनै
गोबां रोजा रोजा बर' लाइमोनफ्रा आरो गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफ्राबो दिनै UPPLखौ मोजां मोननानै जे बिथांमोना हाबदोंमोन बै समावहाय दा बिथांमोना नागार दिनै BPF दलावसो जयेन जाफिनगासिनो दङ दिनै बेखौनो बुजिनो हायो जे दिनै पावार गैया BPFआ गभर्नमेन्टआवबो गैया जों प्रमद बर' सालायबाय थादों नाथाय माब्रै जोंनि BPF दलाव हाबफैखो बे माने सिन्था खालामनांगौनि दिनै दरखार बिथांमोना हाजारखि जोंनाव हाब्रु सारा मानो बिथांमोना गावसोरखौनो फोसाबनानै लाथों माने दिनैहाय बिथांमोना बायदिसिना बुंबाय थायो माबा रेजर्टआव जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ फरायसाफोरखौ लांनानै जौ लोंहोहैदों जयेन खालामहैदों बेबादिनो जेबो बेहाय माबा गैया दिनै फरायसाफ्रा दिनै जायफोर 18 बोसोर जाबाय 18 बोसोर जानाय लोगो लोगो भट होनो मोनो बिसोरो सायख'नो हानायनि गोहो थाबाय ओंखायनो एडाल्ट फ्रान्सिस हिसाबै बिसोरनो भट होनानै गावसिनि बिजाथिखौ सायख'नो हानाय गोहोखौ होदों दिनै भारत सरकारा संबिधाननि गेजेरजों दा बिथांमोना गावसिनि दैदेनगिरिखौ सायख'नो हायो दा बिथांमोना दिनै सायख'दों फरायसाफ्रा दिनै सायख'दों लाइमोनफ्रा सायख'दों जे दिनैहाय प्रमद बर'जों जाला बिथाङा खालि खुगायावल' दिनै गोथाव बाथ्रा बुङो नाथाय खामानियाव मोनसेबो गैया दिनै साख्रि बाख्रिखौबो नेनानै आंगायलांबाय डिसेम्बर होनो डिसेम्बरा जोबलांगासिनो दङ दिनैहाय अक्ट'बर होनो अक्ट'बराबो जोबलांगासिनो दङ जुन मास होनो मालाबा जुलाइ मास होनो बेबो जोबलांगासिनो दङ बेनिफ्राय बुजिनो हायो जे प्रमद बर'आ साख्रि होनो हाया BTCआव साख्रि होनो हानाय गोहोआ गैला 16टा डिपार्टमेन्टल' नङा गासिबो डिपार्टमेन्टआ थांबाय दिनै रोखा फोरमान जादों आरो दिनै बिथांमोनहा गामि सोसननानै बिराद गावसोरखौ माने जाहिर खालामबाय थादों बिराद गिदिर खामानि मावदों खिन्थु दिनै बे सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव 41टा बर' गामि सोदेरदों होनदों दा बे दब्लायसे हा सोखो खय बिगा हा सोखो बिनि दिनै जेबो उल्लेख गैया खिन्थु BTC एकर्डनि गेजेरजों 9000 स्कुवेर किल'मिटार बेजों हा लानानै मोनसे एरिया जादोंमोन नाथाय एक्सटेनसनाव खय बिगा हाखो बेखौ दा बे बिथांमोना क्लियार खालामनो हाया दा बेनि थाखाय गामि सोसनदों मादों रंजानांगौ बाथ्रा गैया दिपेन बर' बिथाङा दाख्लै बुंदों जे BTCआ BTC थागोन BTRआ पावारफुलसिन जागोन मा मिनिं जाखो जेबोथ' माने गावनो क्लियार नङा दा BTC हिसाबै सालायदों ना BTR हिसाबै सालायदों बिथांमोना गावसोरनो क्लियार नङा माने BTCआ BTC थागोन BTRआ पावारफुलसिन जागोन मा होननाय जादों बे खिन्थु रायजोआ BTC जोंना BTC रायजो दा BTRआ मा BTRआ जाबाय मोनसे काउन्सिलनि गाहायावसो काउन्सिलासो देरसिन काउन्सिलनि सिङावसो रिजन जानो हायो बेखौ 6 शिड्युलाव अलरेडि लिरनाय दङ बिथांमोना बेखौ बुजिनोनो नाजायाखै संबिधाना मा बिथांमोना 6 शिड्युला मा बुजिनो नाजायाखै दा बेहाय दिनै 41टा गामि सोनानै दिनै BTCखौ मोनसे सेटेलाइट काउन्सिलनि मदआवसो लांनो थांगासिनो दङ ओंखायनो जों खावलायदों कन्टिगिउटि जानांगौ बाउन्डारिया माजबाटनिफ्राय ओरै फासनि दैनिफ्राय कन्टिगिउटि जालांनांगौ दा 41टा गामि सोदों बे कन्टिगिउटि जानांगौ समस्थिया बेखौ माने लाजोबनांगौ बेहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों बेखौ मार्चाप खालामनांगौ बेसो जानांगौ बाउन्डारि थानांगौ बेहाय खय बिगा हा हाबदों बिनि दिनै डिक्लारेसन नांगौ बाउन्डारि डेमार्केसन नांगौ जों होमबासो जों बेहाय गोजोननो मोनगोन नङाब्ला बेहाय नोङो रंजानाय नामाव रंजानानै एथम गावनानै अमा बेदर जालायनानै जेबो मिनिं थाया दा जोंनि BPF दलआ दिनै सक्तिशालि जों हारसिङैनो गेलेगोन रावजोंबो लोगोआव थाया जों हारसिङै देरहागोन दरं उदालगुरियावबो देरहागोन आरो क'क्राझार देरहाखागोन बे मोनसे रोखा दिनै रोजा रोजा बर' सुबुंफोरजों लोगोसे BJPआव थानाय मुस्लिमफोर बेंगलिफोर राजबंशीफोर सावथालफोर गरखाफोर गासैबो BPFआवनो हाबजोब्बाय बे गासैबो भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै हरदो आरो मोनसे खोथाखौ लिरनो दाबाव जे बिथांमोना साख्रिखौ थारैनो होनो हामारगोन ना हामारा आरो UPPL हान्जानि गेजेरजों एबा प्रमद बर' बिथांनि गेजेरजों जोंनि BTC ओनसोलाव माबायदि डेभेलपमेन्ट जागोन आरो माबायदि लाइमोनफोरा साख्रि मोनगोन आरो माबायदि लाइमोनफोरा एबा माबायदि ठिकादार कन्ट्रेक्टरफोरा थिका मावनानै कन्ट्रेक्ट मावनानै रां खामायनो हागोन बेफोरखौबो एसे लिरनानै हरबानो जाबाय